बाइसन जाफा जाफिद्राय जागोनदां 22 जन गाहाम नाथुरा गोख्रै दावगासिनो दं उनाव मा नाम मोनोथाय जोंहा बिहामजोआ नाफोर दंखायो नामा सामफ्रामबो दावबाय थाग्रा दैयाव बाइसनाव साथामल' मोनगोन प्राइजखौ जाय साबसिन गोख्रैसिन खारनो हायो बेनो मोनगोन सफरनि उनाव गणेश ठाकुर सेथि बान्थाखौ मोनबाय मोजाङै हिसाब लानानै सरासनस्रा जानांगोन सासे बाङालिया सानजाजों काउन्ट आरो बाङालि दं itu